बे जादों बेंगलरनि भिउखौ नायदोलाय गाइस नोंथांमोना नै वाव नै आउट कान्ट्रि बायदिसो नुदों र' केमेराखौ एसे साफा खालामनानै खिथाना आङो नै गाइस आउट कान्ट्रि बायदि नुलायो माबा होब्रा मा इफेक्टफोर साइज नुनाय होआलै वाव वाट वाव वाव नै बिथिंजाय साना ओइ नै दासो हाबनो नागिरदों जुम खालामनि आं र' नै बेसेबांबा गोजौ दंबायसो दायो टाइमा जादों 6:13 गाइस ओइ गोजौआव गाखोजाबावा माथो गाखोजाया ओइलाय जानला मोनला सिरिमाखो बायोलै बियो आं थांनायनि र' माबायदि नुयो भिउखौ खोन्थाबावनि गोजौनिफ्राय गाइस नोंथांमोनाबो नायनो हागोन बिराद देन्जार बेनो 5 फ्ल'रसिम अनलि वाटार टेंकि बेयाव वाव स' नाइस नैसो नै भिउआ गोजौनिफ्राय देन्जार हेभि नुखायो खिन्थु वाव थिंखिया नै गोगोमखा जोंनिया बै खेरफुरा माबा फ्लाइअभार बै नै बियो बे बेनोथ' आरो नोगोर गोजानावसो दङ नै गोजान एसे थाङो आरोना जोंनिफ्राय ओइ माथो जि गाहाय अबे ओइ नै जेबो गैया ओइ खन्द' गेजेराव दंफां गोजा बे माबायासो नङा पार्कआसो वाटारफ्रन्ट बै 38 फ्ल'र बै आपार्टमेन्ट नामा अहाया ना मा अहाया गोदानसो बै मोननिया नै नालेंखर दंफांफ्रा थालांजोबो ओमफ्राय गोजौआनो हा बै माने जि गोजौआनो थालांजोबो हनै नालेंखर दंफांफ्रा गाहायसो ओमफ्राय न'आ बेसेबांबा गोजौ माय दाबो गडस डेभेलपमेन्ट जायाखै नै गाइस भिउआ ओरैबायदि गाजा स' गाइस आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै 3 मिनिट्स जाबाय ग्राबनो